खुलुमबाय दिनै 23 जानुवारि 2024 मंगलबार तामिलनाडु रायजोनि तान्जावुराव गंसे भेन गारिया खारबाय थानाय समाव हरखाब वालजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 4 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 7 सुबुङा गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। जाथायनि उनाव लोगो तामिलनाडु रायजोनि चिफ मिनिस्टार M.K. स्टालिन बिथाङा थैनाय नखरनो नखरसेयाव 2 लाख रांखौ फोसावदों आरो जोखोम जानायफोरनि नखरसेयाव 50,000 रांखौ फोसावदों आरो गोरलै जोखोम जानायफोरनो 20,000 रांखौ फोसावनाय जादों। बिश्वनाथनि गामियारि आसाम ग्रामीण विकास बेंकआव थांनाय 9 जानुवारि खालारखालि सिखाव खावनाय जाथायाव लोब्बा थानाय गासै 4 सिखावफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरिफोरा गवालपारायाव खारखोमा लांदोंमोन। उनाव पुलिसआ नायबिजिरनानै मिथिनानै गवालपारानिफ्राय हालिम पुलिस बारियाव बिश्वनाथआव लाबोनाय जादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय मफिदुल इस्लाम, हानिफ आली, काशिर आली आरो उमर फारुक आरो बिसोरो मिस्ट्रिनि खामानि मावनो थायोमोन। हिमाचल प्रदेश रायजोनि गान्डालाव सिमला साखाथिनि 205 नं राजा लामायाव थानाय गंसे बिल्डिंआ हारसिंनो बायदों आरो बे बिल्डिंआव ल' कलेजनि फरायसाफोरा थायोमोन। नाथाय बे जाथायाव रावबो फरायसाया जेबो जायासै। फरायसाफोरा रैखाथियैनो ओंखारबोनो हादों। मध्य प्रदेश रायजोनि सागर जिल्लानि सिङाव थानाय नंदन कल'नियाव 2 डक्टर बिसि आरो फिसायखौ गावसानि न' सिङाव थैना थानायाव बोखांदों। बिसि आरो फिसाया गावसोरनि दाहार लानाय रांखौ बोरैहाय सुख'फिननो हागोन होननानै गिनानै बे जाथायखौ खालामदों होननानै गांसे न'टनि गेजेराव लिरना गालांदों। थैनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय डक्टर बालबीर आरो बिसि मन्जु। केरलानि कायाम कुल्लामाव लकेल बीजेपीनि सासे दैदेनगिरिया गावनि बिसिखौ गोबौवाथियारजों गाग्लोबनानै बुथारखांनायनि उनाव गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। बिसोरहा सासे फिसाज्ला दंमोन आरो बिसोरनि फिसाज्लाया तामिलनाडुआव फरायनो थायोमोन। उनाव फिसाज्लाया फनखौ हमैयाव सन्देह जानानै गावसानि न'आव साखाथिनि लोगोखौ नायनो हरनायाव जाथाया सोराङाव फैदों। थैनाय बीजेपीनि दैदेनगिरिनि मुङा जाबाय P.K. साजी, 48 बोसोर बैसोनि आरो बिनि बिसिनि मुङा जाबाय बिनु, 42 बोसोर बैसोनि। बिनुआ सासे फोरोंगिरि महरै खामानि मावोमोन। दा बे जाथायनि सायाव केराला पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय। दायो नोंथाङा दा माबायदि मोनदों गोसोखौ? खुलुमबाय बिथांनि चेनेलसिम। आङो मोजां मोनदो। माने मेडेलाबो 3 सार्टिफिकेट 3 मोनदों। माने एसे लेट जानायखाय एसे दुखु जाबाय आरो बुस्थुआ। जोंना दा 1.5 मास जाबाय मोनफैयाखैमोन मेडेला आरो सार्टिफिकेटआ दा मोनफैबाय। मोजां मोनदो आरो माने सिगांनि भिडिअ आंनि फंनैसो एसे गुन्दुगुल जादो, बुंनाया भुल जादो। बेखौ बयबो अखमबाखिया आंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय। थारमाने आं बारा बर'बो बुंनो रोङा होननाय बायदि, हारसाबो बुंनो रोङा बायदि एसे लेथेर फेथेर जाबाय नालाय भाषाया, ओंखायनो भुल जादों। माने कमेन्टआव मोनदो खोमा फंबाया। कमेन्टआव गाज्रि हरदों नामा सोरबा? नङा, माने भुल जादों। आं गावनो भुल जादों सानदों आरो भुल जादों आरो आंनि बुंनाया बेनो आरो। ओमफ्राय दा आङो गवा थांगोन। ओमफ्राय दा प्रेक्टिस खालामबाय दं। डिसकास आरो हामार मारिबाय दं आं। जेभलिंखौ मोनथ'वाखै। जेभलिंखौ सप्तासे मारिबानो फैगोन जेनेबा जेभलिंआ। गवायाव फेब्रुवारि थांगोन ना? गवायाव फेब्रुवारिनि 6 तारिखआव थांगोन। ओमफ्राय 7 तारिखआव मोनहैगोन। 8 तारिखनिफ्राय गेम। ओमफ्राय फैनाय टिकेटखौ बर्तमान खालामथ'वाखै। फैसानिबो एसे प्रब्लेम जाना दं नालाय ओंखायनो खालामथ'वाखै आं। बे किमान दिन हबा सार? 12 तारिख लागि, 12 फेब्रुवारि लागि थागोन जों बेयाव। माने 13 तारिखआव मोनफैगोन आरो न'आव। मानसि बुंनो गोसो दं नामा जेनेबा जायफोरा खेला दुलायाव गोसो दं? जायफोरा खेला दुलायाव गोसो दङ बेफोरा फैनांगौ। जोंजों सार दङ 2। बे सारमोनजों कन्टेक्ट खालाम, आंजों कन्टेक्ट खालाम। मोजां गेलेनानै मोजां आरो गेलेब्ला गावनि देहानि थाखायबो मोजां, गथ' गथायनि उननि थाखायबो मोजां, गावनि गथ'फोरखौबो फोरोंनो हागोन। आं दा बर्तमान गावबो गेलेयो, गथ'फोरखौबो फोरोङो। ओमफ्राय सोरबा आब'मोना आदामोना फैयोब्ला इसोरबो गावनि गथ'फोरखौ फोरोंनो हागोन, गावसोरबो गेलेनो हागोन। एसे आरो नामबो जायो गेलेनानै बेनो आरो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।